मामि NSPC आव थांनो ओंखारलायबाय जोङो नै NSPC आवहाय ओंखाम जाखांनानै ना मामि बेनिफ्राय NSPC आव माने मिटिं दङनो आरोना बेयावनो थांनो ओंखारदों जोङो लोगोफोरा माने थांनो नागिरदों गामिनि लोगोफोरबो जानोमोन इउटुबारफोरनि मिटिं दङनो माने ओमफ्राय जों साब्रै जालांगोन आरोना गामिनिफ्राय फिसा इउटुबार नालाय जोंबो थांनोसै आरोना इउटुबाव भिडिअ होयो नालाय बेनिखायनो माने खोनासंनो थांसै मिटिंआवहाय मामि थांनोसै ना नै जि साइज नुदों बाला मोनफैबाय जोङो नै मोनफैबायसो जाबालाय रनजिता मोनानाव हाबफैदों आरो नै रनजिताखौ नेदों जोङो ओमफ्राय गावलांगा जों नेना दंफैयो मिथिं दङ इउटुबारफोरनि बेयावनो थांनि जोंबो फिसा इउटुबार जाबाय नालाय इउटुबार जालायबावो फिसा जाबाय आरोना देरथ'वाखै दासो गोदान नालाय बेयावनो थांसै आरो जोंबो एसे मा बुजायो खोनासंसै ना जोंबो खोनासंनायसै ना फिसानिफ्रायसो देरो नालाय खोनासंलायनोसै कुचि रानि रनजिताया ओंखारगासिनो दङ इन्ट्र' बानायदों रुफाखौ नेगासिनो दङ रुफाया दाबो ओंखारखाङाखैनो मा बेयावलाय थाबाय थानोसै एसे क्लिप लाना थम गाखोबाय जोङो नै आंखौल' हाबा लिरलाबाय दंथारो रुपाया जादा लाग्रायना बेयाव गुफुर गावदां होननाय दा गोसोम नुयो मोनफैबाय जोङो नै बेनिफ्राय माने बबेखिनियावथाय थाबायबाय आरोना थमथमनिफ्राय ओंखारनानै रानिया उन्दुलांबाय नै जाना थमथमाव उन्दुबोबाय जिलाबाखै बयबो भिडिअ बानायगासिनो जोंनि लोगोफ्रा बेनि सासेया बानायगासिनो भिडिअ जायगाखौ मोनफैबायानो ओमफ्राय माने आङो लामायावबो लानाय जायाखै नै दैमाया NSPC नि दैमाया नै सेर दैमा सेर थाबायगासिनो दं आरो जोङो जायगाफ्रा नै दैमा खाथियाव सिनारिफ्रा बेनि बेयावनो जागोन खोमा मानसिफ्रानो गैया जे जों साफास नुफैयो नामाब्रा बेयावनो खोमा ना नङा दैयाव सना जाना मामिया माइनाव हाय नुलाय खोना हाय नुलाय हाय मामि अबाव बेबा गावलां इयावबा नंगौना नङा नै दैखौहाय खाथियाव देखायनोसै आरोना आङो लोगोफोर नै नायलाय दैया नै जि दैया माने अखा हाबाय थानायखाय एसे देरसिनदों आरोना इनि सिख्लाफ्राबो फैदों इनि बिथिंजायहाय माने हटेल दंना गैया नायनो फैदों आरोना जोङो जानो थाखाय जाय हटेल दंना गैया नायनो फैदों जानो गैयानो ह नै जानो होनना नायनो फैनाया हटेला बबेथिंजाय बैयाव हटेल दंना बै सिङाव नामा माबानांगौ अर्डार खालामनांगौ आरो बैयावबो जायो आखौ मिथिङा न'आवबो जायो माने मानसि जाथ'वाखै आरोना दसे टाइम नांबावगौ बै सिङाव जादों नामा नै इयाव जायो
मोनफैबाय नै इयावहाय बे न'आव मिथिं जागोन आरो ना नैबे न'आवनो न' आइसिरुम गुसुनो मोनफैबाय मानो होनबा जोङो बिहामजोबो जाबाय आरो सानैबो बिमा जाबायना बिमा जानानै बिराद जेंना फैयोना भिडिअ बानायनायाव होमबाबो माने नाजालांसै माबायदि ना हायो ना हाया नाजालांसै नाजानायनि गेजेरजों जायो नालाय ओमफ्राय आंनि बुंनांगौ एसेनोसै आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि प्रडिउसार एबा मालिक बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों बिथांखौबो जोंनि guys channel nama आंनि चेनेलनि नामा कन्जुमनि Konjumoni ay masih cute nude guys aboni mobile sikla जानांगौमोनलै आं ओमफ्राय guys आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय हा ओमफ्राय आङो जोबोद सापर्ट मोनदों सिमेन्ट सापर्टनिफ्राय फैनानै नै आब'मोनाथ' गगामुनि गोजा बयबो आंनि भिडिअखौ नायदों होनदों आरोना बयनिफ्राय मिथिनो मोनदों स' थेंक इउ स' माच थ' बेफोरबादिनो फंबाय साननानै जाहाथे अनलांबाय थायो जाहाथे आंबो आब'खौ नायफेराखै भिडिअखौ आंबो नायगोन वाट्सएपफोराव नाम्बारखौ लाना लिंक हरना दोनदो आंबो एबारनिफ्राय लागोन शेयार खालामगोन आंखौबो फंबाय हिसाबै नोंथांमोना सापर्ट खालामबाय था आंबो बिब' हिसाबै सापर्ट खालामगोन गास बिदिनो अनलायलायनांगौ आरोना निजिनि न'नि फेमिलि बादि साननानै बयबो सापर्ट खालामलायनांगौ आरोना थ' बयबो सापर्ट खालामलायगोन होननानै आसा खालामबाय बाय बाय गाइस लोगो मोनफिनगोन ना उनाव दुर्गा फुजायाव लोगो मोनसिगोन एबार दे बाय बाय नाम्बारखौ हरलाय दा गासिबो ज'यैनो मोसानो नागिरबाय दायो ओंखाम जानो नागिरदों नै इयाव ओंखाम लादों ना फ्राय एवनाय दालि ओंखाम जानोसै नै जोंहा दानिया नै ओंखाम जानोसै जोंहा दानियाबो जानो नागिरबाय नारें गोखैजों जाबायानो रुफाया जाबायानो ओमफ्राय नै जानोसै आरो ना मानसिफ्राबो जागासिनो न'आव थांसै लोगोफोर मिटिंआ जोब्बाय नालाय दायो थांनोसै आरो मानसिफ्राबो थांजोब्बायानो दानिया थम थम गाखोनोसै नै थमथमा लारि लारि दंखाजोबो नै लामायाव
खाथिखा आरो जोंना गोजान थम थम गाखोनोसै आरो फैद' जोङो थम थमखौ गाखोथ'वासै आरोना लोगोफोर इनिफ्राय नै थाबायनानै फैबाय लामा लामा माने सिमोननि गोजा आरोना सिमोननिफोरखौ लांनो गोनां बेनिखायनो माने जोङो ससे थाबायसिगोन जोंना खाथिना गगामुगनिनो नालाय जोंना बेनिखायनो माने गाखोनो मोनगोन साननानै जि गाखोदिया गैया गाखोनो मोनगोन ससे थाबायबानो मोनगोन माने दाबो ससे थाबायलांबाय थानोसै खालामखानायसो नालाय